Pawitra atma nang dah. Dini ronjona gurai nomor sana neng neng yapde nan bida. Pawitra atma nang dah. Nisani atma nagarlah. Nisani atma nagarlah. Ronjon ni bray nagarlah. Enggak. Anda nak kaman kalam dengan apa? Udang sisa nang apa biar free. Dini apa nisani spirit ni free. Ronjon ni si mana selain apa? Dini free apa? Ronjon ni si mana selain apa isya? Perbuatan yang anda nak kaman kalam dengan right now. Be free Jesus name. Amen. Sekarang Ronjon. Jesus ko putai selain ini lalu akan dikan. Angku naik. Putai akan dikan panen. Angar salam ni. Rina ini megon naik. Putai ni jadi receive kalah. Anda ngaros kalam dengan Ronjon itu kan. Ketar si manengda. Pawitrat manengda Ronjon ko dang. Anda nak kaman kalam dengan right now. Bini apa nak kasih karji spirit dah. Karji atma berapa free sananggo. Perbuatan yang anda nak declare kalam dengan right now apa. Ronjon ni si bona kasih si tani tinggi berai. Nisani atma ni berai free sananggo. Jesus ni mengau. Amen. Seni Jesus di desa boleh grabi kumin cium dan ini kondai kita ambil. Sama sekian Isra bergelar. God bless you. Som YouTube channel ini nomor kulan ini harus kalam gak betul. Isra nak bergelar. God bless you. Okay. Kon harus ini gesau gini ya. Mana kebang? Kon harus ini lah. Bengkel ni try. Okay. Langsung aja. Okay. Liver okay sir. Besok bom ni saja. Okay. Liver oman bodoh. Amba bes spirit cibiya. Neng already operation jakambai. Aru kubun unse bemar. Bese bekarji spirit. Mudia je be cancer behiye deh. Jeng बहुत मानसि बारस खालामबाय नालाय टिउमार बोहोयो माबो होयो आरो नों जुदि गावनि जिबनखौ इसोरनो 100% गथायनानै फोरबो आं नोंनि बिबानखौ बानसिगोन दिनैनि मेसेज बायदि नों जुदि गावखौ सारेन्डार खालामनानै इसोरनि लामाजों थाबायोब्ला साइ बेमारा नोंखौ बाहायबाय होननानै खारगोन आरो नोंनो गोदान मोनसे जिबन बियो होफिनगोन गोदान मोनसे चेप्टार फैफिनगोन बेनिखायनो नों निराशा जानांगौ गैया गोसो बायनांगौ गैया सोरजिगिरि इसोरनियाव फोरबो जिसुनियाव नों भरोसा खालाम बे इसोरा नोंखौ गोदान मोनसे थांनानै थानायनि उम्मिद होबावगोन बियो आसा होबावगोन उनसुमै दाननि नामा अके आखाइ गोरैला आंनि उनाव खेबसे आरज खालामबाय आफा इसोर आं दिनै नोंनि सिगाङाव माबाफोर गोरोन्थि मावफ्लांनायखौ पाप मावफ्लांनायखौ नों क्षमा खालाम नोंनि गोथार थैजों आंखौ सुस्रा आंखौ नाजाव आं सासे पापी सुबुं आं सासे हाद्रिसो आं सासे बोलो गैयै सुबुंसो फोरबो जिसु नोंनि गोथार थैजों आंखौ सुस्रानानै आंखौ नों बासाय आं दिनै आंनि गोसोनि दुवारखौ खेवना नोंखौ बरायदों फोरबो जिसु नों फै आंनि गोसोआव आंनि जिबनाव आरो आंखौ गासै बेमारनि बोलोनिफ्राय सैताननि बोलोनिफ्राय उदांस्रि खालाम जिसु आंनि जिबन नोंनियाव गथायदों आमेन मेगन मेसेब नों फोथायनायजों नाजा राइट नाउ लर्ड उनसुमैनि थाखाय आरज खालामदों बिनि लिभाराव जानाय गासै केन्सार नागारला फोरबो जिसुनि मुङाव नागारला फोरबो जिसुनि मुङाव नागारला फोरबो जिसुनि मुङाव नागारला ओंखार आं दानो कमान्ड खालामदों राइट नाउ उनसुमैनिफ्राय ओंखारला फ्री राइट नाउ बेमार फ्री जानांगौ सैताननि थाखाय फ्री दांलाय बिखायाव दांलाय बिखायावसो दा लिभाराव ओके फोरबो जिसुनि मुङाव फ्री जा फोरबो जिसुनि मुङाव फ्री जा उनसुमैया फ्री राइट नाउ आं दानो कमान्ड खालामदों बिनि लिभाराव बिनि किडनियाव केन्सारा टिउमारा थानो अधिकार गैया गासै स्पिरिटखौ आं दानो कमान्ड खालामदों राइट नाउ नागारला गासै स्पिरिटआ ओंखारबो बेमारनि स्पिरिटआ ओंखारबो जिसुनि मुङाव ओंखारला फ्री नागारला उनसुमैनिफ्राय नागार लुस नागारला गासै लिभाराव केन्सार लाबोग्रा टिउमार लाबोग्रा नों आत्मा नागारला ओंखार गासै